गोदान दिल्लीयाव खुंजानो गोनां बड'लेण्ड बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हारिमुआरि हान्जा हिसाबै ओंखारबाय। जिहेतु नोंथांमोना हारिमुआरि हान्जाफोरनि हाबाफारियाव गुबै रल लाहैगोन, माबायदि एक्साइटेड जादों? ओरैनो गिबियावनो गोजोननायजों नोंथांमोननो फोरमायनांगोन जों जा थांखि लानानै जों ओंखारदों आरो जा बे हाबाफारिजों लादों बड'लेण्ड महाउत्सव बाव थांनो थाखाय जों ओरैबायदि फ्रात फ्रित साखाफारा जादों। दा बाहाय जोङो थांनो थाखाय नै दाख्लैनिफ्रायनो जोङो प्रिपारेसन जादों आरो बाव थांनो थाखाय जोङो दा साखाफारा जानानै दा जोंनि बर' माहारि लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनिबो हारिमु हान्जाफोरखौ लानानै जोङो दा थांनो थाखाय नै क'क्राझार रेल स्टेसनाव जोङो दा जमा जानानै दं। ओरैनोथ' बुंनाय बायदिबा समाय होनाया 11:30-12नि गेजेरावमोन, खिन्थु दा 12था बारबाय। दा ट्रेननिसो खोथा बियो माबायदि स्पिडआव हगारदों, बे हगारबोबानो जोङो गाखोलांसै। दा बाहाय जोङो गासै जोंनाव बर' हिसाबै जोङो लादों बाहाय 125 जन जोंनाव मोसाखावरि दामगिरिफोर दङ। बेनिफ्राय बाहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै 98 बाहाय मोसागिरि दामगिरिफोर दङ। टटेल बाहाय आरोबाव जोंनाव 250-300 बाहाय जों दैदेनग्रा दामग्रा देग्रा बेखौ लानानै जोङो 300 जनसो दङ टटेल हारिमु हान्जाया। ओरैनो जोङो बाहाय प्रिपारेसना जोङो दा गुबैयै लादों 15 थारिखआव जोङो स्पेसियेलि बाहाय जोङो 3 आइटेमखौ लादों। फार्स्टआव जाबाय जोंहा बरायनाय मोनसे आयदा दङ, बेखौ जोङो दावस्रि देलायजों बरायगोन। बेखौ लिमिटेड मोसागिरिफ्रा मोसागोन आरो बेनि उनाव जोङो बागुरुम्बा ओमफ्राय हाल थुंग्रि बेजोंहाय जोङो नरेन्द्र मदिखौ जोङो बरायगोन। मोजां सौहैनो थाखायथ' बेनो आं आफा आनान गसाइ नुवाथारि सोरजिगिरिखौ खावलायगोन जेन' जोङो बे जोंनि बड'लेण्ड महाउत्सवआ मोजाङै मोजां जाफुंसारलाङो, जेबो खैफोद बिफोराव गोग्लैयाजासे। आरो जोङो दा जेरैबायदि गोसो मोदोम लानानै जों बाव सोलोंबाय आरो थांनो जे जों ओंखारदों मोजां दिल्लीयाव सौहैनानै जोङो मोजांनो जोङो हाबाफारिखौ मावफुंनानै खुंफुंनानै फैनो हागोन। आं बेखौनो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबो। Get out bola. सिङाव भिडिअ खेबना हरदे जों दा दलदनो ओरै मानसिफोर जिरायनायखौ मिथिबाय। गुमाखौ दासो नायसनबावदों आं, खेमसां गुमाखौबो एसे।